रिकन महिलारि ना मा महिलारि बिगुर सिगुर होनहरलायदों आरो ना नों अनिलमोननि जाथि जायो ना खुरमा जायो लाजिदों नामा लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर दायो माने दुगैखां लोबखांनो मोनसे खामानि मावनो लादों बेनो जादों गय फिथाइ जोंना गया ओरैबायदि सिरिदों बुंनांला आरोना माने अखा बार ना ओमफ्राय मैया एसे सान्दुं दिनै आरो फुरा सान्दुंआ दुंसिनदों नालाय बेनि थाखायनो एसे फोरानस्रानानै होदों दा बेखौनो बिगुरफोरखौ एसे जिरनानै माने माला सुनानै दोनसिगोन आरोना माने दानखावनानै फोरानबाथ' दा गाज्रि जागोन आरो बबेबा समाव अखा हायो बबेबा समाव मायो मिथिला आरोना दुगैखांनानै खानायफोरखौ फोरानदां ओमफ्राय नै आंनि ब्लाउसखौ नुदोंना दाखालि जे फुरा अखा हाबाय थादोंमोन ना बेयावनो बे ब्लाउसआ माने गुफुरबो नङा आरोना घि कालार नालाय ओमफ्राय फसन्थ बेरबाय आरोना गोसोम दट दंना नै फसन्थ बेरबाय अखानि थाखायनो ओमफ्राय न'आव थानायावलाय आरो माथो ना गानजायो लोगोफोर गय फिथाइ खावनानै लानि नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ दिनै आं मा शेयार खालामलांनो हायो मा खालामलांनो हाया नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर गय फिथाइया दाखालिनिबो दङ ओमफ्राय अखाना आं ओरैनो दोनबाय थादोंना ओमफ्राय नै बिदि बिगुरा गाज्रि बोरैबा जाजोब्बाय मुसिनाय बायदि माने बेखौनो आङो एसे बिगुरफोरखौ खावसे जिरनानै लासिगोन आरोना जोगोनार फिथाइखौबो एसे फोरानस्रोबाय आङो गुसु जाबाय थायोना माने अखा हाबाय थानायखाय ओरैनो दोनसोबाय थानाय जाबायना बेखायनो सान्दुङाव एसे होना होबाय आं दायो लोगोफोर माने आङो गय फिथाइखौ खावना लानोसै आरोना एसेल' गारगोन आरोना आङो बिगुरखौहाय माने बारा बुरजा गारला राननायनि बिदिबा माने सिङावबो गाज्रि जाला ओमफ्राय बिदि दानखावनानै दा जुदि आङो फोरानो ओमफ्राय सान्दुङाथ' खुनु गेरेन्टि होनो हायाना गाबोनबा मा जायो दिनैबा मा जायो बुंनो हाया नालाय लोगोफोर बेनि थाखायनो आरोना ओरैनो एसे आदा बिगुरफोरखौ गारनानै दोननोसै ओमफ्राय बिदि दोनगोन आरोना आङो मर्निंनिफ्रायनो लाबोनो सानदोंमोन ब्लगखौ बाट लाबोनो हायासै आरोना आं अनेकथा खामानि दंमोन ओमफ्राय दायोथ' सानसु जाबाय हासबेन्डआबो डिउटियाव थांबाय जोंबो माने जाखांबाय लोंखांबाय दा दुगैखांनानैहाय ओरैनो थाबाय आरोना बायदिसिनाफोर खामानि मावबाय गोबांथा खामानि दंमोन आरोना मावनानै लाबाय ओमफ्राय सोरबा माने मोननैसो कमेन्ट फैदों आरोना आंनावहाय कमेन्ट हरदों सासे मा रिकन महिलारि ना मा नाम रिकन महिलारि मोनदानो माने आपडेट होनो लाजिदों नामा मादों नामा होनहरनानै मा मेसेज हरलागासिनो दं आरोना माने कमेन्ट हरलागासिनो दङ माखौ लाजिनो आंलाय जेनेबा माखौ लाजिनांगौ दे आङो लाजिनानै मा मोनगोन आंहा जेनेबा आं लाजियाखै रावखौबो बाट आंहा दासान्दि न'आव प्रब्लेम जागासिनो दङ बेनि थाखायनो आं रावनिबो खुनु आपडेट लाबोआखै मानो होनब्ला माने गोबांथा मानसिफ्रानो कमेन्ट हरगासिनो दं नालाय अनिलमोननि आपडेटखौबा होबाय हमजानायखौबा बे गथ'खौ मानो होआखै होननानै एकदम माने होनहरगासिनो दं आरोना आंनावहाय ओमफ्राय बयबोनो होगासिनो दंखायोना ओमफ्राय आंलाय माथो होलायलायनो ना आं आरो बेस्थ' जानानै दं दासान्दि आं बेखायनो आं रावनिबो आपडेट होनो मोनाखै माने आं खोन्थाखादोंना नोंसोरनो मैयानि भिडिअआवबो आंहा माने न'आव एसे प्रब्लेम जानानै दङ बेनि थाखायनो आंहा माने गोसोआनो जायाखै आरोना रावनिबो आपडेट लाबोनो थ' बयबो होगासिनो दंखायो गथ'खौ मोनफिनबाय होननानैहाय ओमफ्राय सोर लाङामोन बेखौबोथ' खोन्थाखाबाय अनिल आरो सुब्रन मोनहानो लांफिनदोंमोन होननानैहाय बेखौलाय आंलाय मानो आपडेट होनांगौ दे गथ'आ मोजां ना गाज्रि आंथ' बेखौ बुंनो थाङा आंथ' सिगांनि भिडिअआवबो बुङाखैमोन जे गथ'आ एसेबां माने मोजांथार बिनि आखला बिदि नङा आंथ' बुङाखै जिखुनु जाया गथ'आ जेखौ खोन्थादों आं बेखौनो बुंदोंमोन आरोना जिहेतु गथ'आ खोन्थादोंमोन बिसोर लांदोंमोन गावखौ बिदि होननानैहाय गाव जिहेतु थानायाव एफआइआर होफैनायावहाय बुंदों जखन आं बे खोथाखौसो बुंदों आरोना ओमफ्राय बेखौनो माखौ एसेबां गाज्रि मोनखो नोंसोरो आं बुंनो रोंला आरोना बै मा होनो रिकन महिलारि ना मा महिलारि बिथाङा माने बिगुर सिगुर होनहरलायदों आरोना आंखौहाय ओमफ्राय सोर गथ'लै नोङो सोर रिकन बेलाय फैलाय गसे गवा नायनो आं नोंखौहाय भाषाखौ मोजाङै बुंनोबा बुंदे गथ' आंथ' नोंखौ खुनु गाज्रि होनाखैना ओमफ्राय जेनेबा नोंहालाय माखौथो एसेबां रागा जोंदों ना नों अनिलमोननि जाथि जायो ना खुरमा जायो लाजिदों नामा जेनेबा नों भिडिअ हगारनायखौहाय ओमफ्राय मोनसे खोथा दै आंल'थ' हगाराखैना बिसिनि भिडिअखौहाय बेखौथ' बयबो हगारदों नै आदा एनिथिं एमजे बिसोरबो ओमफ्राय बै जे दङ सासे मा होनो गियान आसाम नामा जिखुनु जाया बिसोरबोथ' हगारदों ओमफ्राय बिसोरखौलाय माथो जेबो होनहराखै आंखौलाय मानो होनदों जेनेबा आंखौ दरायखौ नायथारसोनालै
बयबो हगारदों ओमफ्राय जेनेबा आंखौल' होननानै बे गथ'आ बेबायदि होनहरदों आरोना ओमफ्राय गथ'ना गेदेर आंथ' मिथिला बुंनो थांला बेखौहाय ओमफ्राय गेदेरबाथ' जेनेबा गाव गावहानो एसे कमन सेन्स थानांगौ आरोना बेबायदि कमेन्ट लिरहरनाया जेनेबा लाजियोना लाजिया आं बुंनो रोंला आरोना जेनेबा बिदि बुंहरलायनायखौ आंथ' हौवाबो नङा आंथ' हिनजावसो ओमफ्राय जेनेबा सासे हिनजाव मानसिखौ बेबायदि होनहरलायनाय मिथिला आरोना आं बे गथ'आ हौवायानो जागोन आंनिबाथ' खिन्थु गिदिरना उन्दै आं मिथिला आरोना आं सानो बियो उन्दैयानो बेखायनो माने कमन सेन्स गैयि खोथा रायलायो आरोना थ' जायफोर बुजिग्रा बेफोरो बुजिखागोन आरो ओमफ्राय भिडिअखौथ' आंल' हगाराखै बयबो हगारदों बयबो मानसिफ्रानो हगारदों ओमफ्राय जेनेबा आंखौ माने एसेबां देहायाव नांदों आं मिथिला आरोना ओमफ्राय गुबुनफोरनावबो ना बिदि कमेन्ट थाङो ना थाङा आं मिथिला आरोना बेखौ जायफोरा हगारदोंमोन बिसोरनि बादै बिसोर मिथिसिगोन ओमफ्राय गावसिनि जाथिफोर जायो खोमादां आरोना बेखायनो आंथ' बुंखायाखै फार्स्टआवबो आं हिनजावखौबो एसेबां मोजां बुंखायाखै आरो हौवाफोरखौबो एसेबां मोजां बुङाखै जिहेतु गावसोर मिथिलायगौ आंनिबाथ' बिसिना माने दायफोरखौ मावमारदोंदां मावाबालाय मानोथो बिदि जानोना ओमफ्राय माने केसआनो बिराद माने बेले बेजे जानानै थाबाय आरोना बिसिना बे गथ'आबो सोरखौबा लांदोंनो लांनानैहाय ओमफ्राय माने लाबोफिनबाय मोनफैफिनबाय होननानै बुंदों ओमफ्राय मिथिला आरोना आंथ' बुंनो हाला जिहेतु आंथ' गथ'जों थाफाबाय थायाना जेखौहाय बिसोरो माने थानायाव फैदोंमोन जेखौ होनदोंमोन गथ'आ जेखौ खोन्थादोंमोन आं बेखौनो खोन्थादोंमोन आरोना बेयावथ' आंथ' खुनु खोथा बानायदेरनानै बुङाखै जे आंनिफ्राय बुङाखै आङो जेखौ बिसोर खोन्थादों बेखौनो बुंदोंमोन आरोना ओमफ्राय माखौ इसेबां गाज्रि मोनखो आंथ' मिथिला लोगोफोर ओमफ्राय एनिवे आरोना आं माने दासान्दि आं जेबो बुंनो गोसो गैयामोन आरो बुङाबो सानदोंमोन आं बाट कमेन्ट फैबाय थानायखायसो आं बेखौ बुंबाय आरोना बे खोथाखौहाय माने आंथ' बुंखादों नालाय आंना न'आव एसे प्रब्लेम जादों होननानै बेनि थाखायनो आं माने खुनु रावनिबो भिडिअ आं लाबोआखैमोन आरोना ओमफ्राय माने गोसोबो जायाना आं दासान्दि आरो ब्लगबो बानायनो गोसो जाया जाबाय थादों बाट होनबाबो माने आं जिहेतु आङो डेलि ब्लग बानायो नालाय ओमफ्राय थानोबो सुखुवा आरोना खें खें मोनबाय थायो ओमफ्राय बिदिनो आं माने होनोसै बिदि साननानै आं ससेबाबो लाबोयो आरोना लोगोफोर स' आं गयखौ लेमनानै लाग्रोसै हानानै आयौ जिरनानै लाग्रोसै आरोना आं बिगुरखौहाय ओमफ्राय दाहाय लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर गयखौ बिगुरखौ गासैखौबो जिरखांजोबनो हाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिगुरखौ आं मा खालामदों बेखौनो देखायनि र' लोगोफोर गयनि बिगुरखौ आङो माबानानैहाय जिरनानैहाय बिदि दोनजोब्बाय आरोना मानो होनब्ला आं बेखौ फोरानगोन सान्दुङावहाय ओमफ्राय फोराननानैहाय नैबे आंनि अरदाब दंना बेयावहाय जरायगोन आरोना आङो अर जरायनो बिराद मोजां जायो बिसोरना मा लोगो जालायदों जायजों जाजोबबायसो मा बिलाइ फिथाइ मा फिथाइ बिलाइ मा फिथाइ सफारि फिथाइ सनासो आरोना जेन बे गेलेग्राया नुवाखै गोलोमजोबलायबायब्रा बियो गेलेनानै हाथो गेसावनो खानानै हाला नोङो इसो जायब्रुं जाजोब्बाय दहायसो एफा मोजां खाननानै होबाय थाव फुनलायलायनानै नुवाखै माबायदि फुस्लिमदों खानायखौ ना मालाय लोगो फैदों गेलेगासिनो दं आरोना दहायनिफ्रायनो दहाय आं गय बिगुर जिरनायनिफ्रायनो ओमफ्राय आं बेखौ मा होनोमोनलाय बिगुरखौ नागिरदिया बे बिगुरखौ फोराननायनि मेन रिजोना बेनो आरोना माने अर जरायनो बिराद मोजां जायो आरोना सिगांनि गय फोराननाय एरख'नायफोरनि बिगुरखौहाय बेखौबो साफा आङो अर जरायजोबदों आरोना बिराद मोजां जोङो ओमफ्राय दाथ' दैज्लां बोथोर ना ओमफ्राय बबेबा समाव गेस जोबनानै होब्रबबा ओमफ्राय माने संनो मोजां जायो आरोना ओमफ्राय बनफोरखौबो दिनै माखासे फोराननानै थिखोना लाबाय आङो माने एसे दंमोन आरोना बै बारावहाय आङो बोरायखौ सिनहोदोंमोन ओमफ्राय आरो एसे दंबावो बिसोरखौ माने गाबोन जुदि सान्दुङा मोजां दुङोबा मोजां फोराननोसै आरोना ओमफ्राय सानसेना हाजोबाना ओमफ्राय सिखौ आं दिनैबो एसे सुबाय मैयाबो एसे सुबाय मैयानो बांसिन सुदों आरोना आङो सिखौ ओमफ्राय दिनै गांफा गांनै दंमोन बेखौबो सुबाय ओमफ्राय रानबाय माखासे ओमफ्राय जायगा थोआखैना दख'नाफोरा गांनै रानासै ओमफ्राय नै इसोर गस्ला माखायाबो माखासे रानासै आरोना ओमफ्राय दख'ना गांनैयाबो रानासै थाथोंसै गाबोन रानथोंसै ओमफ्राय दै सर'नानै एसे जुदि रानफुला जायो होमबानो मोनामो आरोना मा जालायखो खानजं लानानै खारबोलायबाय नुवाखै सानैजों बिदिनो ओमफ्राय लामायाव दसे थाबायलाहैनोसै माथो आं खानायखौ दासिमबो खानायखौ बिराद गरम मोनबाय खानायखौ हगारनो सुखुला आङो दाना ओमफ्राय माने मा खालामलायखो
मा जालायखो मेगनाव नांजाखो ना माखो जाम्बा जाम्बा खालामथारो सोर मा खालाम मारै जे मेगनाव नांजालायखो हो बुखो ना माखो सनालि नोङो बुखो ना माखो जाफुंखौ बुदों हो बुदों नोंखौ सनालिया बुवाखै होमबालाय माथो नाङा मेगनावलाय जाम्बा जाम्बानो खानजंखौ खुबैनाया गावासो मेगनाव नांजादों नोङो ओमफ्राय खानजं दा गेलेब्रा बायगोन नायनाया गेले दस्रा मेरला दङना केराम गेलेदो सानैजों सानैजों नांलायलायबाय थायो गेलेनाया बिदिनो आं नोंजों लोगो जाला होनगासिनो आरोना खानजंजों गेलेनाङाब्रा जाम्बि गोजाहाय नोंसोरो मेरला गेलेग्रा दंना फुथुला दङ केराम दङ बेजों गेलेदो मांकिखौलाय मानो नांगौ जाखो मेरला दंना बिसोरजों गेलेदो मानोथो नांगौ मांकिखौलाय दानो लेथ्रासो जाजोबगोन बे सुना दोननायखौ जि जारलाखा आरोना लोगोफोर माथो होनबावनो दिनैबो बिदिनो गोदाव सोराव थांलायबाय स' लोगोफोर दसे लामायाव थाबायलाहैनोसैलाय बिदिनो ओरैनो गसंलायनोसै ओमफ्राय ओरैबायदि पिम्पल जादोंना बुंनांला आरोना ओमफ्राय आंनावबो बिराद सबाय बिमा दं आरोना नै बेयावबो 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 नैयावबो नैयावबो बेयावबो जेरावबो एफा दंलाजोबथारोना ओमफ्राय आंहा नै दासिमबो ट्रेडिं खालामनोनो टाइमफ्रानो मिलाया आरोना मालाबा खालामजाथारनांसिगोन खालामजानो होनोबा टाइम मिलायनो थाखायनो खालामजानाय जाया ओमफ्राय बासटेनाव दङ आं खालामजानो सानो बेयावबा सोलाबो आरोना थांब्रबनो खिन्थु खुलिया आरोना पार्लारानो खुलिया माने गोदान बानाय माने खुलिफैनाय ओमफ्राय पार्लारखौनो आं दिनैसिम अपेनखौनो नुवाखै आरोना गोदाननिफ्राय मिन्थिला मानि थाखाय खुलिया मानसिबो बारा जाया जानो हागौ मिन्थिया गोदान नालाय मिन्थिया नालाय बांसिनानो बांद्राय जाया आरोना लामायाव दसे थाबायलाहैनोसै खानजं लामा सनालि खानाय खानना होनांफाय लामायाव बेरायहैनो थाव लाफा खानायानो थाव फुनबाबो थावआनो थाया आरोना लेले गोलैगोन बे खारा नामाया नोंसोर दाखार गैला माथो गोलैथ' डाइरेक्ट बिसोरसो खारफालाबायगासिनो মতনে তিলটাতে ওই যে এগুলা করে তিল এটা বড় কিবা তার আংসি ফैदा नुवाखै नोङो खारफालांनाया फैदा आरेकसो फैदा एस फैदा फैबावा नुवाखै फैदा जाफुङाबो थांगो हा जाफुङा थांबाय न'आव थांबाय जाफुङा न'आव थांबाय अबे थांखो फैदो गोलाव थाबायद्लाबायनानै फैबाय लोगोफोर लामायावहाय ओमफ्राय बायो आङो लामायावबो थाबायनो बिरादनो बोरैबा मोनो स' ओमफ्राय नायनोसै स' नानिखौ लेखा फरायहोखानोसै आङो दायो 5टा बारबायना टाइमाबो 5टा बारनो 5:45 जालायलायबाय माला टाइमाबो दसे लेखा फरायखानोसै दानिफ्राय नङाबा दा मोनायाव लाइनखौ खुनु गेरेन्टि होनो हायाना लोगोफोर बेनि थाखायनो जल्दि लेखा फोरोंनानै लाखानोसै आरोना